खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन नै बुरिया माबा संनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ जे मानो भिडिअ लाबोथाराखैमोन होननानै माने जोंनि इउटिउबा प्रब्लेम जादोंमोन आरो मास मोनथामसो जादोंमोन ओमफ्राय नेयै एपिल भिडिअ खालामनानै एप्लाइ खालामनानै माबा माबि खालामनानैसो दिनैसो हामफिनबाय आरो बेखायनो भिडिअखौ लाबोफिनबाय बुरिजों लोगोसे मोजां मोनबाय मोजां जाफिननायखाय जि गोबाव ओरैनो थाबायना भिडिअ नागारनो लुगैबाबो मोनाखिसैमोन आरो माबा माबि खालामबाबो बिराद खामानि मावनायफोरखौबो देखायनो लुगैबाबो मोनासैमोन एबारनिफ्राय देखायलांबाय थानोसै नायलांबाय थानांगोन दे रायजोफोर जायखिया बिराद गोजोननाय मोनबाय ओमफ्राय जोंखौ सापर्ट खालामफिनदो खालामलांबाय थादो भिडिअखौ शेयार खालामना हो ओमफ्राय नै बुरिया सामब्राम गुफुर जिरगासिनो हाजिराफोर दं ओमफ्राय हाजिराफोर दं नोंथांमोना दसेनाव खोन्थागोन आं ओमफ्राय बेयो मा अ दालि रुदो नै जोंहा थेमसि मारा होनोसै आरो मेचिनजों ट्रेक्टरनि बे मेचिनजों बेसे गोबाव लागोनथाय 8 बिगानिमोन नालाय नायनोसै खामानिया जागायबाय नै सेगासिनो मावग्राफोरा ट्रेक्टरनिया साब्रै बे हाजिरा एक्सट्रा सासे लादेरनांदो आरो नै खिया थाङो माबा जिगाबा साबाया बेखिया बिरलाङो बै खिया सोबाय थायो ओमफ्राय नैखिया आजावनांगौ आरोखि बिदि आजावबानो बै माबाया फैबाय थेमसिनि बेगर माखा नैयावमोन आरो थेमसि फोनाय माखा बेनिफ्राय नै बेखियाबो दं 8 बिगामोन नालाय बेसे घन्टा लायो नायनोसै नै बेखिया आजावनांगौ बेखिया गबोयो नालाय थेमसिया नै बस्थायाव डाइरेक्ट आजावखादों आरोखि माने मोजां जायो नालाय नेक्सिया साबाया होलांगासिनो नेक्सियाबो माबा माबि गयो मिथिलाय लांला मा नेक्सिया सोगासिनो नायदो गनायखौ बिदि दुख्लियाव आजावबाय खावसेखौ नै माने बस्थाया बुंबाय आरो खावसे रोगाखांबाय बै फिरफिलिजों रोगादों नालाय ओमफ्राय नै बेगर माखा बिदि जादों नायना लादो ओमफ्राय ट्रेक्टराबो खामानि जोब्बाय नालाय थांनो ओंखारबाय ओमफ्राय जोंहा दा फिरफिलिजों लासै लासै रोगाबाय थानांसिगोन आरो बेजोंनो रोगागासिनो जों ओमफ्राय बेनो लास्ट टिप जागोन आरो नै हाजो बायदि जाबाय जिगाबा साबाया ओमफ्राय जों बेखौ रोगाबाय थानोसै लासै लासैनो टिपथाम रोगानांगोन बेनोमोन जोंना बेनो लास्ट टिप जासिगोन आरो नायलांबाय थादो नै बेखौबो मुसारिखौबो थनगासिनो बेखौबो लांनांसिगोन नालाय बेनो लास्ट टिप जोंनिया नै बस्थायाव जोंहा माने फिरफिलि मोनसेयाव 11टा बस्था ओमफ्राय जाबोरा नै बेनो थालांसिगोन फिरफिलियाव जायगा थोजोबाखैमोन नालाय नै आंना फिसा आरो बेखौ स्कुटियाव लांफानोसै आं गेजेराव सोनानै नै दुख्लिखौबो खाखाबाय हाबगोन ना बिदि सोनानै लांसै न'सिम टारनिं ब्लकखौ ससे बेयावनो जोब्बाय आरोखि खामानि मावनाय मानायखौ खोन्थाबाय नालाय नै बेयो जाबोरा थालांबाय ओरै लेबु बागानाव सारना होसिगोन बेखौ हासार जानायनि नै लांदां जाजोब्बाय थेमसिया फोरानग्राखौ थनबाय दं आरोखि बेखौबो लांफानोसै न'आव नै बे टायारा पाम्पसार जादों नालाय गुवाहाटि थांनाया मैया बेखायनो लिड बाथिनो फैदो आरो नै कालपानि बाजाराव गाजोलानो जि गिदिर मोनसे हाबनानै दं गाजोल जो कत আছিল সৰু আছে এইটো বহুত আছে কাম নহ'ব এইखौ बाथिला आरोना माने बिराद जामबाय इयो फुराना जाबाय नालाय फार्स्ट गोदान बायजेननायानो साखाखौ खुलिखांबाय आं मैलाबो जाना दं नामाथाय आयौ नै 10,000 बिदि लागायबाय दा बेखौ बख'ना लायनोसै आरो सोलायनोसै नै बेयो अबस्थायानो गैला आरोखि टायारा फार्स्ट गोदान बायजेननायाव जेरै दंमोन बिदिनो नै साखाखौ ओरैनोसो खुलिनाय जाबाय नै बेखौनो लागायफिनथ'नोसै माने बेखौ टायारखौनो सोलायखागोन नालाय होमबालाय मा लाब होननाय जाहैबाय बेखौनो दोनथ'सिगोन आरो माने पुरानाखौ दोनथ'नोसै टायार सोलायखानांगोन मानो होनबा जामजोब्बाय
फ्रि फ्रि लिक जाजोब्बाय नोंसानियाबो जामबाय खिन्थु लिक जाथ'वाखै ओमफ्राय खुनु गेरेन्टि गैला आरो नै स्लिम जाजोब्बायना नुखाबाय माने फिसा फिसा लिक थायो बिदियाव ओंखायनो गोदान टायार लागायनानैसो बेखौ सोलायनांसिगोन इमारजेन्सिखौ दोनथ'सिगोन आरो दिनैनि हाजिरा माखा नै थेमसि जावग्रा माखा साब्रै ओरै दं बस्था माखा नै बेखौ जावजोबनांगोन आरो बिसोरो दे जावदो हाजिरायानो दसे दसे जिरायलायो थाखुमाबाय थालाय माखौबा थाखुमाखै नै बेयाव दिहुनजोब्बाय सिलायाव माने ओमफ्राय ओरै जावगासिनो मिक्सार जावखांनायखौ साफाखौ बिथिया दोनदों आरोखि माने सिलायाव फोराननायनि जाहोना जाहैबाय माने गाज्रि जायो नालाय ओंखायनो सिलायाव दोनथ'बाय बिसोर आरो जावगासिनो ओमफ्राय आंहा होजों सिफुं सुनो नागिरदों माने सिफुं बानायनो नागिरदों नैबेजों बानायगोन मेचिनजों सुफ्लङो नालाय गंनैसो खालामखांबाय आरो ओमफ्राय बाखिखौ खालामनो नागिरगासिनो निजोमा सिलायाव देमसि एवखांगासिनो ओमफ्राय आं बेखौनो भिडिअ खेबखुमाहैनो नायलांबाय थाबानो जाबाय दानो मेंबायबो नै दिनैनि खामानिया जोब्बाय बेनो लास्टमोन ओमफ्राय नै फोराननोबो थिखोनानै दोनबाय दं आरो अखा हानांगौना गेरेन्टि गैया बेखायनो थिखोगासिनो नै बेयाव जावनो हायिखौ बेयाव दोनबाय ओमफ्राय बेखिजा दोनबाय आरो जावनो हायिखौ ओमफ्राय सालिनाय खावसे दं ओमफ्राय जावखांनायखौ बेयाव दोनबाय